आलासि नोंथांमोननो सोंनायाव हनायाव सामलायनायाव बायदि गेना गोरोन्थि माबाफोर जादोंब्ला बिनि थाखाय जों नोंथांमोननि सेराव निमाहा बिनानै दिनै जोबथारनायनि जा हाबाफारि बेखौ दैदेननाय जाबाय होननानै गासैनिसिम खुलुमनाय जाबाय। गोथार जुलिनि समाव जोबथा समाव जोंनि बावैसो सोमखोरनि बिफा मानगोनां बिथां आरो बे गामिनिनो बोरिमोखा गामिनिनो मानगोनां दौरिजों लोगोसे गामिगोरा आरो गामिनि सोद्रोमा बिथांमोन आरो बे न'खरनिनो बाय बाहागि बिथांमोन आरो लोगोसे जोंजोंनो फैफानाय खाथिमाथा गामिनि आयं सनानि बिफा आरो लोगोसे बेजोंनो फैफानाय गामिगोरा आरो बाय बाहागि सोद्रोमा बिथांमोन। दा जोंहा समा थांनाय सम सफैबाय, दा ओंखायनो जोङो बे गोथार बे जुलि जरानि बागै जोङो नोंथांमोननो बा नोंसोरनो बोसोन होलांनो सानदों। जाय हक बे हाबा होननाय जिनिसा माने बर'फोरनि मोनसे एकदम बिराद गिदिर गोथार फोरबो। हाबा माने हाखौ बानाय, संसारखौ बानाय। दिनैनिफ्राय नोंसोरो संसाराव हाबबाय, नोंसोरो सेंग्रा सिख्लामोन, बे सेंग्रा सिख्ला समाव नोंसोरो हयथ' उदां उदां बिमा बिफानि सायाव सोनारनानै जादोंमोन। दा नोंस्रा खिन्थु बिराद गिदिर बिबान फैबाय, दायित्व फैबाय। हाबा होनदों जायखौ, हाबा माने संसारखौ बानाय, संसारनि हाबायाव हाबनाय। ओंखायनो बे हाबाखौ आरो मोजां गथ'आ बबेनिफ्राय फैयो? मोजां गथ'आ फैयो सामिर प्रति थान जेवनि सोलेर जीवन फायथेमनि होनदों। फिसायनि प्रति नोंहा जेसेबां मोजां, जे हौवा गोदान होननानै बुङो, आवाथि सावखांनाय लोगो लोगो जोङो हौवा गोदाननि जै, हिन्जाव गोदाननि जै होननानै बुङो। आरो बेहाय दौरि बिथांमोनहाबो नोंथांमोननि नेम बायदियै आर'ज मेथाइ खनखांनायनि उनाव हयथ' हौवा गोदाननि हिन्जाव गोदाननि जै होदों, बेखौ अबंलावरिनाव बोर बिदों नोंसोरखौ। दिनैनिफ्राय नोङो हौवा, हौवा माने जाय सम्पुर्नखौ होजोबनो हायो बेनो हौवानो। होनायाव जायहा होना। दिनैहाय जोङो आंनि बियायं जोंसारदानि फिसाजोखौ गथायनानै गालांबाय। बिनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, बिनि गियान बुद्धि गासिबो इसर बिरज गासिबो नोङो बेनो गथायनानै होनांगोन। आरो हिन्जाव होननाया जाहैबाय होनाय मानिखौ सम्पुर्ण आजावनानै लानो हानाय क्षमता, बेखौ धारन क्षमता, बेखौ धात्रिबो होननानै बुङो। माने होनाय मानिखौ आजावनानै लानो हानाय, नोंनि जा होनाय बेखौ संरक्षण खालामनानै एकदम सुन्दर भाबै साजायनानै दोननाय, बेनो जाहैबाय हिन्जावनि आखुनो। दा जाय हक आङो आयंखौ फंनैसो बुंलांनो सानदों। आयं सना, माने जोंहा ठाकुराबो बुंखादों हिन्जावफोरनाव मोनदाइन आखुथाय थानांगौनो। निष्ठा, धर्म, शुश्रूषा, सेवा, साहित्य, संरक्षण, प्रेरणा आरो प्रजनन। बे मोनदाइन आखुथायनि गेजेराव नों मोनसेखौबो जाहाथे अबहेला खालामा। निष्ठा, नों एकदम नांथाबनांगोन। नोंनि फिसाया मा जादों, मानो मोखां सोम सोम थादों, मा फुरथि जादों, बे फुरथियावबो दुखुआवबो सोब समाय नोङो बेखौ नोजोर होनांगोन। आरो जे न'खराव नों हाबा जाफैबाय, बे न'खरा कमप्लिटलि नोंनि थाखाय परिबेसा एकदम गोदानथार आरोखि।
बाहाय नोंहा जायखौ नों बिहाव बा बिखुनजो होनदों बे बिहाव बिखुनजोआ नोंनि असे बिफा आरो असे बिमा हिन्जावनि जोनोमा मोननै बिमा बिफानि न'आव जोनोम जानानै जेला देरदोखोन देरनानै नों लाइमोन बैसो जाबाय अब्ला नोंहा मालायनि दर बारबाय बे दर बारनानै जेला जे न'खराव थांगोन बे न'खरासो नोंनि आसोल न'खरनो दा ओंखायनो नोङो जे बिमा बिफानिफ्राय नोंनि फिसायखौ मोनदों बे बिमा बिफाखौ सिबिनायाबो नोंनि बिराद गिदिर कर्तब्य दानि निस्था नों नांथाबनांगोन दिनै बिहावा मा नांगौ बा बिखुनजोआ मा लुबैयो बेफोरखौ नोङो स्टाडि खालामलांबाय थानांगोन सोलोंलांबाय थानांगोन परिबेसखौ नोङो गावनो दानांगोन आरो धर्म होनदों धर्म माने धोरोम नों धोरोमसुलि जानांगोन नोंनि हिन्जावनि आखुथायनि बे धोरोमखौ नोङो एंगारनो मोननाय नङा धर्म निष्ठा धर्म सुसुसा माने नोङो एकदम मोजां